फिसालायालाय मा बिहामजो लाबखो जेबो खामानि दामानिखौ रोंथारा माइरंबो जावनो दंमोन सोर जावगोन दालाय सिङाबो हाथारला आंनि सासो गारग्रा जाबाय मा बिहामजो मोनखो आंनि बे जिउआवलाय मा जागोन मा फिसा बिहामजो बिलाय बासो गारबायहाय बेफोर खामानिफोरखौ आं बासोबायहाय मा बिहामजो सा खापसे लाबोनाय मा बिहामजो लाबखो आंनि फिसालाया न' मा फोरोंखोथाय बिमा बिफाया जेबो खामानि दामानिखौ रोंथारा माथो मा बिहामजो मोनखो आंनि फिसालाया न' जेबो सोलोङाखै नामा बिमा बिफाया गुबुननि न' मा खामानि मावनांगौ मा खामानि मावनाङा न'खरखौ माबायदि सालायनांगौ सालायनाङा जेबो सोलोंना फैयासै नामा बिमा बिफानिफ्राय दैलाबो साया थोद मा बिहामजो मोनखो र' लांगासिनो आयै र' लांगासिनो गैला आथिङा खामबाय आयु मा जागोन आयै गैथारलांखो जाथारबाय आखा लोंखोनि साला गैथारबाय जाथारबाय आयु जाथारबाय आखा जाथारबाय हायदै dia जाथारला आयै सासोबाय आइ आंखो मा हामखो मा होनदो कालांखोनि साला साहा गारना होनानै आंनि आथिङा बेसेबां खाब्रबाय होननानै गारथारदो कालांखोनिया आयै आं गारगोन होननानै गाराखै बोरैबा उदैया साहांनानैसो गोलैलांफ्लांबाय आं कित्तावबो बिदि खालामगोन होननानै साना आयै सालि नों गारनो होननानै गारथारदो हायदै आथिङा जाला सेस जाथारला हायदै सालि नोङो आंनि फिसाजोआ हस्टेलाव थानायखायनो आंनि फिसालाया बाहेरायाव थानायनि आंखौ सोलो मोनदो आथिङाव सागारना होदोना सालि न' राबबो गैखायनो आंखौ सोलो मोनदो नोंखो माब्लाबो जानो होआ आं बिदि नोंखो मुग ढिला पाइकिनि हिला मारबोखोसै ना नोंखो बैथालि या दाख्लि फैनाय बिहामजानो आंदो उल्टा फुगासिनो फैफादो नोंखो नङा आयै माब्लाबाबो आं बेबायदि खालामनो साना थां कालांखोनि ओंखामफोरा संथां माबार जागोन दे आयै आयै सफैबाय आङो फै फिसा फै आयु माथो अखासो हासोबाय न'फोरा माथो लेथ्रा जाना दंसैयो फै फिसा फै दा नुबाजिया खामानि मावगोन फै एमानदिनि मुराव फैदो फै आयै फिसा आयै आयु मा बेदर जागौमोन जागोन फै मा एसे गरमहाय जिरायनोसैहाय बेयावनो आङो एसि टेसिबो गैया गरमथार मा एसे गरमब्रा बाजिया माव थांदोंथाय नुथाराखै माथो खामानि मावगासिनो आं न'फ्रावहा आयै दै गिलास लाबोनाय दै गांसो दोंमोन आङो माबार लाबो आयै आगै हासिबखौ एसे लाना फैलाय आंखौसो खामानि थिनलायबाय दा सफैदों आंहा एखेबारे आं हाया नङाहाय आगै बिनिखायसो आं नोंखौ थिनदोंमोन नै दाखोर जाना दङ बिखौ सिबनो थाखाय आयै जों फैलाय मा फिसा नै बायजो आंखौ खामानि थिनदों मा होनदों मा फिसा दै लों फिसानो नायलाय बायजो आंखौ खामानि थिनदों आंनि फिसा जेमान गोबावनि उनावसो फैदों नों आरो खामानि थिनबाय थादों बैथालि कालांखोनिया माथो गोजाम जाबा दंखौसो माथो आरो आंनि फिसाजोखौ आंनि फिसाजोआ फैनायखाय नों खामानि थिनबायना नोङो आं बाबानि खिथाना होगोन नोंखो लगायथारगोन आं आं बाबानो लगायना हरथारनि नोंखो नङा आयै आं आगैखौ खामानि थिनाखैमोन हासिबखौसो एसे लायनो फैदोंमोन दानि न'सो फैनायखौलाय मानोलाय खामानि थिनांगौ नोंलाय अमाय बाबाखौ फन हरनाय आं सानसे लगायथारनांगौ हारियाखौ हेल' आदा आइया माबा मोनसे रायलायोमोन आइजो रायलायनायनो हेल' बाबा माबायदि दङ मोजाङानो दङ बाबा मा बिहामजो लाबगोन नों बेसे अहंकारि दिनैसो आं हमनो हाबाय आरोबाव बाबा आंनि आथिङावबो साहा गुदुंनो गारना होदों आं थांगासिनो दङ बे 15 आगष्ट खालिबो लिंबाय थादों बियो थांनाय आयै बे सासेयाबो लिंबाय थादों बे खालिनो आं थांनाय जायोना जाया नायनो नाङा दे बाबा बे खालि फैनाङा दे नोंनि बाराबो गोसा सोलिगासिनो दङ फैनाङा दे बाबा बे खालि फैथारनाङा बारफोराबो गोसा सोलिगासिनो दङ नोंनि जानाय नङा दे फैथारनाङा दे बाबा दे जागोन होमबा आं थांनाय जायोना जाया नायनो बाबा न' गासैबो मोजाङानो दङ नों मोजां थाबानो दाबाय दे बाबा बिलाय मोजाङानो दङ आबदार लागासिनो दङ फैगासिनो दङ होमबा बिखुमजो आइ माहालाय फैदोंना फैयाखै
फैयाखै खबर मोनबा माथो फैथाराखैनो नायफैनो गावनि अ फिसाजोखौलाय आइ बिदिलाय मानो खामसिलाय बिसोरलाय जागोन दे मा बिदिखाय बिसोरलाय मानो खबर गावनि हराखै होनबा फिसाजोखौ बिसोरलाय नायफैनांगौ औ दे होमबा खबरखौनो लायाथाराखै मानोलाय बिदि मानोबा खामसिलाय बिसोरलाय फैथारनांगौ फैथारनांगौ नायफैनांगौ थोद बिदि जाबा जाया नङा ओहाय फिसा खबर हर दे आयै खबर हमबाबो नायफाया आयै होमबा बिसोरखौ खबर हरथारदै गासैबाबो फैनो होथार जागोन दे हरगोन दे बाबा फैयाब्लालाय जोंलाय मा खालामबावगोन आइया मा लगायना हरखो मानो आइ मा बिदि खालामो आंखौ ভাল লাগিব তই বড়োৰ লগত বিয়া হৈছ না একদম বড়োৱে গলি নহমনো কি আকৌ একো নাই দে যেনেকা আছে ঠিকেতো আছে ভালতো দেখা পাইছো मा लाबदो हाय न'आव आं जाहाथार दा बुस्थुखौनो सोआ मा लाबदो लेथ्रा पेथ्रा बुस्थुफोरखौलाय मानि थेसां दावरावहाय बिसोरलाय भारा थानाय मानसिफोरखौ माबायदि बेबहार खालामनांगौ मोनथियानो माहाय बिसोरो खंख्रिनिहाय रमा एसे हाल्ला जाहाथार दा बुस्थु लाबनो हाय जोंहानि न'फोराव जाहाथार दा आं बुस्थुफोरखौनो सोआ आरो नों सोबाय थायोना नोङो हाय এই গিটা बुस्थु रानि बे আমার ঘৰত লেত্রা পেত্রা बुस्थु আমার ঘৰত নুখুমাবি এই গিটা बुस्थु साला ভাল নালাগে এই গিটা बुस्थु বিয়ানি আমার ঘৰত নানিবি এই গিটা बुस्थु লেত্রা পেত্রা কিয় আনিম আৰু আনিম বেছি আনিম আৰু ভাল নালাগে পুরি গিটা নানি চালটো গানি কিনে অপমান কৰিছে আমার পুরা মই নুকুমাই এইকেইটা বস্তু আৰু জাহাততে আপুনি কিয় বস্তু কুমাই হা এইটো মোৰ ঘৰ মোৰ ইচ্ছা মোকতো ক'ব লাগে আগতে কি আনিছে কি নহয় হা মোক কিয় কৈছে এনেকা নोंथां কমিটি খাই না ইয়াতে ভাল পাই বিয়া হৈ ইমান কষ্ট ভুগি আছা বলা আমাৰ লগত এটা কোনে চাব বুলি মই নিজে বিয়া হোৱা নাই সি মই তহঁতৰ শাহু মাক এনেকে বুলি ভাবা নাছিলো কি বুঢ়ী ইটো খাই নিগা আমি নাই মোৰ চানে নঙা আমি মোক মা মোৰ চানে লৈ নঙা হা নাযাওঁ দে মা যি হ'ল আৰু মই ইয়াতে চিৰজীৱনৰ কাৰণে ইয়াতেই থাকিব লাগিব তেখেতে গম পালে আৰু কথাটো বেয়াহে হ'ব মই নাযাওঁ দে মা তোমালোকে যোৱা আৰু मालकिनि ओइ आइ न'आव दंना गैया नोंलाय दङ आइ दङ फै ओंखाम जाबाय ना होमबा ओंखामखौलाय दे होमबा थौ जगोन दे माबानोहाय बिहामजो गोदान लाबोदोनो माथो मालकिनि हरै नायनि लाबोदो हरै लिहरलाय होमबा नायनि मालकिनि माइ बिथिं फैनाय नोंखौ नायनो फैदों इथिं फैहाय ओरैहाय जलिफार ओइलाय खुलुमबाय हामा जोंहानो समानसो माबायदि खबर मोजाङानो नोंसो आं बेयावनो थायो माने आं न'आव थांदोंमोन ना नोंखौ नुवाखै आं बेयावनो थाथारो नैबे मालकिनिनो थायो आं फिसालाय आंखौनो लांगोन बुंदोंमोनहाय जिराय जिराय बबेनिफ्राय लाबोहाय मालकिनि बिहामजोखौलाय आं मिथिया फिसालायासो मिथिगौ नायनो समायनाथार मालकिनि बबेनिफ्राय लाबोदो फिसालायानो लाबोदोरा मोजां मोनासै नामा मिथिया मोजां मोननायसो मोजांथार नायनो समायना थाथ'बा साम बुंलाय दे माबायदि
ให้มาบิดท่าพี่คำเสียไร เฮ้ยจะสารให้มือจังหนงตราตักเลยบอกสั่งคืออาทิตย์มันสักขึ้นลีนะเดือให้เอ้ยจะสารขลมังคือไอ้นี่มันก็จะดังมาพี่ทำซึ่งเหมือนข้างนี้ข้างพลา เฮ้ยในนี้ประเด็นอยู่ที่ข้างใน เฮ้ยในนี้ประเด็นในจะสารขลำดังคือเฮ้ยจะสารขลำนาซาเดือน้องหมาสลึงนะไปคือไทยเจ็บพวกคือเรื่องตราข้ามันดามันอีกคือเนื้อเอาเรื่อง บิ ต ด รา เส้นมาบิดกันนางกูให้บิสเตอร์ก็ นางว่าให้นางกูบีบีข้ามันอีจันในหนูให้บีบียังในบีทำที่มึงทาน้ำนางนี่จีบ อา น้ ยุ อง ในนี้อายุ แต่สารให้ดักเลยบอกสิบชาจะไปเด้อบีขนมข้ามันอีทิ้งได้แบบให้เอ็มมันมาบีท่าดักเลยบอก โอ้บิดเส้นมันสันนี่พี่คำเสียไร โอ้อังนี่พี่จะไปเดือนนะนั่นนี่นะมาโฮสเทลท่านเนี่ย โอ้ให้นายคือเหมือนรอลีฮอร์ไหน รอดักลิ้นพี่ดักลิ้นไปเด้อดักลิ้นไปเด้ออันนี้พี่จะ เอ้าบิสอายุโฮสเทลพี่จะท่าอะไรพี่จะไม่รู้ดูนะ เนี่ย พี่จะไม่รู้อ๋อเดลิฮอร์ เอาไม่ที่ไปไหน โอ้ลีฮอร์ไหน จุลิพอยที่ไปไหน จุลิมาบ้าน ไหนพี่ไหนซื้อไปเด้อ โอ้เด้อ ซื้องานนี่มาดิไปเด้อนี่มาเด้อ โอ้ให้ไปเด้อ เฮ้ยแรงนี่พี่จะใจเลยยังนี่พี่จะจะ มาคันนี้ไปไหน เฮ้ยโฮสเทลไทยที่ยังนี่พี่จะรันจิบะให้ อายุพี่จะ ทำไมนั่นท่าไหนยังนี่พี่จะทางใหม่ขังเด้อ อ๋อ โอ้คุณทางไหนเลยมาทุกผู้ชายก็คือเรื่องงานเสร็จผู้ชายแล้วกดทิ้งแล้วแล้วแบบผู้ชายคุณค่ะ ทางไรบ้านนี่คุณเลยมาช่างเกลียดนะจำเดือดไม่ได้ แล้วดูคุณแต่นี่ก็ต้องคือเองพัสดุรังเลยเอ็นพัสนั่งเลยนั่งเลย มาเลยสั่งไรเดาเราเลย พิกเซนบอกเราจะไม่ว่าการเล่นดินที่นี่คือนางเกินไปดิที่คือชักพักลำในนี่โนกคนเพื่อนคือนางกันนะซึ่งพวกบาจาในนัวนะที่สักพักยังสุดที่บอกที่สักนี่เด้อบิ๊กก็ บ้ามาเธอมากินยาอะไรมาเธอดีเราดอสปาร์สตันนะพี่ไลน์คุณเด้อเฮ้ยคุณอะไรมาเธอทราขี้เนี่ยไม่ต้องคนมาบ้าตายคุณต้องทรา แต่พวกบาจาในนัวบิดินสุดเลยค่ะเยอะแต่สั่งอะไรโนเชียทุกพารานัวทางนั้นดูเย่มาจาที่ไรไว้ไปสักนั่นคือนางอะไรรังคุณเนอะหนึ่งไรมาคันเล่นเกินคือละครั้งเนอะเด้ดูคุกตานี่นั่งเนอะเอ็นพันสึกเลยบิ๊กเกิล มาเสียให้หนึ่งไรเกิดปีนี้ ang di na suli kasi na no. Kasi di na suli lang may tagal. ไม่ใช่อะไรมาทานี่พี่เชียเธอคือน้ำมาพี่ชักเป็นอะไรรัง Ang กระ army sana masa na. Army sana masa na. Ang simit ko suli niya. Pero kung ko suli na laki niya. Ang sagad ke kalam na laki niya. Ang simit ko. มาปี Hindi mo kung madalit. Hindi mo madalit. Ano na din naman ha? อังโนเฮียนะมาเบโนมันมาสิให้เบโน Naman na siya ba bibi kun dito pisa ko nang kan kamla ko na pay na rin. Ha? Kamla ko na pisa ko nang narangan na siya kay mahuba. Hindi mo pay madalit na ni madalit letra kalam sa nato na. Bibi ko ang sasapakan no pisa ko ang sulukay ko. At kay tingking sa madalit. อังโนเฮียอีกแล้วอังโนเฮีย Puro-puro na tikila hayang de bisa de nang lai. Amai, mai, tikila lai. Bawa ko pulungan nai. Pulungan ko. Oh, walis na. Hello? Oh. Nalai na. Ma. Hello? Ma? Anh em sẽ lấy á? Ba chắc hả? Ai ơi! Sao đây rồi? Ơi, ba chắc hả? Ai ơi! Ba ơi! Ba ơi! Đây là thằng ba ơi! Anh đây là thằng! Ai ơi! Scar ơi! Ba mình sẽ không được mình bay nào mà! Ai ơi! Scar ơi! Scar! Ba chắc hả? Ai đừng ơi! Scar ơi! Scar đừng ơi! Scar ơi! Ba ơi! Đây là xuân đi ba bạn sờ nào ơi! Sờ nào xuân đi ba ơi! Sờ xuân đi! Ai ơi! Ai ăn nịp sờ là gửi la nịp sờ le gửi la nó sờ đi đừng đeo gửi la thuy bài sao cái đang nịp sờ le à ba nó chàng đang phải khang nịp sờ le cửa nó sai nó chắc đi mà nó khang nó chẳng khang cửa nữa má không bao giờ nó khờ thì đi má masa ke ani bisa jelas ke paya lingnani papia kaleng khenia salah sana garba yang bisa lagi sana garba hayo ani jiu ke
आयो गाबोन खोनि गाबोन खोनिखो बिदि जाखांबाय फिसालाया खाय नङा बुंबाय गाबोन खोनिया खांबाय आं फिसालाखो हा मा सोदोबबो होआखै जोआखैबो दखन बिदिथ' जायामोन आगोलाव जोस्रांबाय थायोमोन दा मा जाखो गोलैनायखायसो बिदि जाबाय नामाथाय आं आब'खौ लिंनि र' चेकआप खालाम गिनायसो मोनबाय आङो मबाइलाबा बबाव थाखो आयै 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 मा फिसा मा आयै मा फिसा आयै आयै लोमजादोहाय आं लोमजादो अ फिसा आं मोदोमखौनो गाज्रि मोनदोहाय चेकआपआव थांनाय दं उथि आयै उथि आं मेडिकेलाव थांनि आब'खौ लिंहरनि फाय नोंखौबो लाना थांखागोन फाय आयै उथि फाय बाहेरायाव थांनि फाय आयै थु माहाय आराम मोनगोन थु बाहेरायाव थु आयै थु ओइ पापियाबो उथियासै थु फिसा थु आयै आयै जागोन आयै जानाय नंला आयै हेलौ बा ইয়াতে মাকো মাৰিবা লগতে হেৰি মাও বেমাৰ হৈ আছে মোৰো মানে কালি দিনাখন পিছলি কেনে অকণমান পৰিছিলোঁ তেনেকুৱা লাগি আছে অকণমান চেকআপ কৰি আহোঁ আহাচোন জলদিকে আহা মাকলৈ আহিবা হ'ব দে আই মাকলবো নাগো নামা হাকিনি উসিরাখাই সব রয় বাহার না আপনি র আন্না বতে বাইলা বলা হয় जागोन हावाय जालाय आयै आंनि बिहामजो एसे लोखि आंनो कालोंखोनि आंनो दिनैसिम आंनि फिसाजोनो आथिं होरिनायाखै आयै बेसे लोखि बिहामजो मोनदों आंनि खाफालाबो आयै बेसे मोजां आयै अयथासार खालामबाय आं गावनि फिसाजोखौ बियानि फाय बो जिराय एके जर हयसे बहुत जर हयसे तेज जर हयसे हा रम्बा आयै नों थाथ'थो आइदा आंदो मेडिकेलाव थांना फायनि नोंनि थाखायबो मुलि लाना फैखागोन जागोन दे थाथ'दो आयै दे जागोन आं आंनि फिसाखौ खोमाबाय आयै आंनिनो भुल पापिया आंनो भुल हे गसाय मा जाखो आंनि फिसालायाबो गैला आयै आंखौ निमाहा खालाम नोंसोर आंखौ निमाहा खालामना हो आंखौ खेमा खालामना हो हे खेमा खालामना हो आयै बिदि खालामनाङा खेमा खालामना हो आयै खेमा खालामना फिसौफोराबो फैगोनाबो गैला आंनिनो भुल आंखौ खेमा खालामना हो आंखौ खेमा खालामना हो इसोर खेमा खालामना आंखौ निमाहा खालामना हो निमाहा खालामना हो आंखौ निमाहा खालामना हो निमाहा खालाम फैदो आयै फैदो सिखारदो जों दिनैनिफ्राय आरो मोजां संसार जानो नाजानोसै थु आयै थु भितराव थु